बियो समबार फुङावहाय 8 बाजियाव थांदोंमोन। मा खामानिनि थाखाय थांदोंमोन? बियो कम्पानियाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन। साबेसे थांदोंमोन बिसोरो? 3। बिसोरोथ' ट्रेननिफ्राय ओंखारदोंमोननो ओंखाम जानो होननानै थांनायावनो बेहा एसे उनमोननो बे उनावनो मा जाखो मिथियानो आरो मानसिया गोमाबाय। फन सन खालामबाबो रिसिभ खालामला ओमफ्राय आरो बिनि उनाव सुइच अफ जाबाय। आंनि फिसाला केरेलायाव थांनाय जेनेबा समबाराव थांदों। आं गैयै अबस्थायाव माने बियो गोजानाव थांनानै खामानि मोजां जानायखौ लुबैदों। दा बिथांखौ माबायदि अबस्थायाव दं होनना मिथियो? मिथिया। दासिमबो रावजोंबो रायलायनो मोनाखै। खुलुमबाय। गिबियावनो बर' खौरां आरो B+ खौरां बिजोंनि नायगिरि आरो अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोन। आङो बे आह'माखा गामिनि उदालगुरिनि सिङाव थानाय नोलोबारि दख'रा बर' फरायसा आफादनि बे बेन्दोंनि सिङावनो थानाय बे आह'माखा गामि। खोनानो मोन्दों बिथाङा 26 फेब्रुवारियाव न'निफ्राय ओंखारलांदों। केरेलायाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन खामानि मावनो। बिसोरो 3मोन। 3जों ओंखारलांदों। दा बै समाव 26निफ्राय बिसोरो थांनानै 28 बे 28आव बिसोरो चेन्नाइनि एगमर होननाय मोनसे स्टेशनाव बिसोरो ओंखारहैदों। बिसोरो हरनि 9:30 समाव बिसोरो ओंखारहैदों ओंखाम जानो। आरो ट्रेनाबो बिनिफ्राय बिसोरो जितु केरेलायाव थांगोन नालाय बेनिफ्राय बिसोरो गोदान ट्रेन माने हमनो गोनां जाहैगोन। दा बिनि थाखाय बिसोरो गोदान ट्रेनबो हमखागोन। बेनिफ्राय ओंखाम जाखांनायनि उनाव बिसोरो बे गोदान गावसोरनि केरेलायाव थांनाय ट्रेनाव गाखोगौमोन आरो। दा बे हिसाबै जेब्ला बिसोरो ट्रेननिफ्राय ओंखारो दा ओंखारनाय समाव बियो उन जादोंमोननो। दा उन जानायावनो दसे उनाव बे सानै लोगोआ बे उन जानानै थांनाय जिथु रनेन गयारि बेखौ बिसोर सानैबो नुफिनासै। दा नुयैनि जाहोनाव बिसोरो हालाय हाफाय जानानै स्टेशन फारसे नायफैफिनदोंमोन आरो ट्रेनावबो बिसोरो नागिरदोंमोन नाथाय बिथांखौ नुवाखिसै। दा नुयैलाय बिसोरनि केरेलायाव थांनायनि ट्रेननि समाबो जाबाय। दा बे हिसाबै बिसोरो सानै लोगोआ केरेलायाव थांबाय। बिनिफ्राय बे रनेन गयारिया बे 28 फेब्रुवारिनि बे हरनि समावनो बिनि जाथाया जानो हमबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाब मानगोनां आफादगिरिनि हेफाजाबजों आरो लोगोसे चेन्नाइ बड' एस'सिएशननि बिबानगिरि बिथांमोननि नाजानायजों जिथु चेन्नाइआव थानाय जि रनेन गयारिनि देहा सोलेर बे सोलेरखौ संदाननो हानाय जादों। दा बे हिसाबै साबायखर बावनांगोन चेन्नाइ बड' एस'सिएशनखौ। बिथांमोनहा गोबांथार हेफाजाब खालामगासिनो दङ। मैयानिफ्रायनो जोंजों लोगोसे फनाव जगाजग दङ आरो दिनैबो दङ। आरो रनेन गयारिनि देहा सोलेरसिम बिथांमोनहा हर सान नेनानै दंबाय थायो। दा बिथांमोननिसिम आंनिफ्राय जोबोद साबायखर। दा हजोंनिफ्राय फोरमायहरनाय बादिब्ला 29 सोरांसि 3:00 बाजायाव बियो मोनसे सरकारि गभमेन्ट हस्पिटालाव बियो एडमिट जादोंमोन आरो। दा बेखौ सोर लांखो जों दासिम मिथियाखै। दा पुलिसासो लांदों ना सोरबा पाब्लिकफ्रा लांदों बेखौ जेबो मिथियाखै। आरो बिनि जाथाया बोरैहाय जादों माब्रै जानो मोनखो बेखौ जों दिनैसिम मिथियाखै। दा न'खरनिफ्राय दिनै थांगासिनो दङ। बिथांमोना सहैथ'वाखै। दा न'खरनिया थांनानै सहैनायनि उनाव दिनै 9 बाजासोआव बिसोर सहैगोन। हयथ' 10-11 बाजायाव जों हराव खबरखौ मोनगोन। मानसिया थांनानै दङ ना गोथाङै दङ मा अबस्थायाव दङ
दा हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लागासिनो दङ डक्टरनि फोरमायनाय बायदिब्ला कन्डिशना मोजां नङा आरो बियो साननै जाबाय बे साननैयाव फुल माने मोजां ट्रिटमेन्टखौ बियो मोननो हायाखै नर्मेल ट्रिटमेन्टआव बियो दंगासिनो दङ दा फुल ट्रिटमेन्ट जुदि मोनोब्ला हयथ' बियो बासायनायनिबो लामायाव जानो हागौ दा दासिम मोजां रिपर्टखौ मोनथ'वाखै